কাম কৰিছিলে কেতিয়াবা কৰা নাছিলে কিন্তু আজি যে চৰকাৰ আছে এই চৰকাৰে প্ৰত্যেকটা পৰিয়াল দুখীয়া গৰীব পৰিয়ালক কিছুমানক উজ্জ্বলা গেছ দিয়া বিটিআরनि চিফ বহুতে ইতিমধ্যে উজ্জ্বলা গেছ পাইছে যিসকলে পোৱা নাই সকলোৱে পাই যাব এতিয়া আয়ুষ্মান কাৰ্ড আপোনালোকে ৰেচন কাৰ্ডৰ লগতে আজি আয়ুষ্মান কাৰ্ড পাব এই আয়ুষ্মান কাৰ্ডে নেকি আপোনালোকৰ 5 লাখ পৰ্যন্ত যেতিয়া হস্পিটালত গৈ আপোনালোকৰ বিলটো 5 লাখ হ'ব 5 লাখলৈকে আপোনালোকে ফ্ৰী পাব बिथांमोननो रेशन कार्ड होनो এতিয়া আপোনালোকৰ বেমাৰৰ কাৰণে দুখীয়া মানুহবিলাক সৰু সুৰা বেমাৰ হ'লে বহুত কষ্ট হয় কেনেকৈ ট্ৰিটমেণ্ট কৰিম কেনেকৈ কি কৰিম কিন্তু এতিয়া আপোনালোকে হস্পিটালত গ'লে 5 লাখ পৰ্যন্ত যদি আপোনাৰ বিল হয় খৰচ হয় এইটো সেই কাৰ্ডৰ দ্বাৰা আপোনালোকে হস্পিটালৰ পৰা ফ্ৰী ওলাই আহিব পাৰিব ট্ৰিটমেণ্ট গতিকে ইমানখিনি ডাঙৰ কাম এটা আজি চৰকাৰে আপোনালোকক কৰি দিয়া হৈছে গতিকে চৰকাৰ কেন্দ্ৰৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ ৰাজ্যত মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিজেপি ইউপিপিএল জিএছপিৰ চৰকাৰ এজিপিৰ চৰকাৰ আৰু কাউন্সিলত এতিয়া বিজেপি ইউপিপিএল আৰু জিএছপিৰ চৰকাৰ এই চৰকাৰখনে আপোনালোকৰ সকলো সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে এতিয়া আগবাঢ়ি আহিছে আগতে फाट्टारानो थांबावगासिनो आरो जिहेतु जों दा मिशन 100% फैबाय रावबो रेशन कार्ड गैला दा सोरबाफोर जुदि मिथियैयाव माबा मोनसे गोरोन्थियाव साफा सानै न'खरा खालामबावदोंबा रेशन कार्ड मोनाखैबा बिथांमोनखौ सेकेन्ड फेजआव रेशन कार्ड होनायनि थाखाय जोङो हाथियारि जादों जोङो बिपिएफनि बुंनाय बायदि खामानि मावो ব্যৱস্থা আপোনালোকৰ হৈ গ'ল এতিয়া চৰকাৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ইউনিফৰ্ম দিয়ে মিড ডে মিল খুৱাই দুপৰীয়াৰ আহাৰ খুৱাই পিএমৱাই ঘৰ বনাই দিয়া হৈছে আৰু এতিয়া বিটিআৰ চৰকাৰে সকলোৰে ভূমি সমস্যাবিলাক আমি সমাধান কৰিবলৈ গৈ আছো আজি বৰ্তমানত আমি প্ৰায় 10,000 পৰিয়ালৰ লেণ্ড টাইটেল তেখেতসকলক ডিষ্ট্ৰিবিউট কৰা হ'ব লেণ্ড টাইটেল দিয়া হ'ব 10,000 পৰিয়ালক সমাধান হ'ব আগৰ চৰকাৰৰ সময়ত 15,000 পৰিয়ালসকলে মাত্ৰ 38,000 মানুহক ঘৰ বনাইছিলে এইটো 100% হোৱা নাছিলে আৰু আমাৰ न'खरसेबो थालाङाबालासे बिपिएल फेमिलिनि न'खरसेबो थालाङाबालासे रेशन कार्डखौ जों लाजोब्बाय बेबायदिनो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 रां होनायखौ जों मावफुंबाय बिथांमोननो जों थाबैनो इनभाइटेसन हरगोन आरो खनसेबाव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000नि 25,000खौ होनो थांगासिनो 31 जानुवारिनि सिगां होनो थांगासिनो आङो हानजानि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोननो सिगांनो खिन्थागासिनो दं मा मावगोन आरो जेरैबायदि बुंदों बेबायदिनो मावफुंनायखौ नोंथांमोना नुबाय बेनिखायनो नोंथांमोना रायजो राजाखौ फोसावना होदो जे दिनै प्रमद बर' बिथाङा रायजोनि सरकार जादों गरिब दुखियानि सरकार जादों जोंनि बिटिआर सरकारा रायजोखौ सेवा खालामनो नाजादों दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोनखौ लाबोफिननानै जौगानायनि लामायाव जों साफ्रोमखौबो बिथाङा आगान सुरनो दिनै थुलुंगा होदों बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा बयबो बर' सारनि आखाइखौ मजबुत खालामनांगौ जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनांगौ आरो जोंनि भारतनि प्रधानमन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदीखौ फिन खनसेबाव थामथि खेबनि थाखाय प्रधानमन्त्रि खालामनो थाखाय फैगौ सायख'थियाव भट होनांगौ सम दंबावो इलेक्सननि सिगां जोंहा खामानि मावनांगौ सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनांगौ रेशन कार्ड होनांगौ एबा टेटनि 1216 जन प्राइमारि टेट क्वालिफाइड जानायफोरनो जों साख्रि होनांगौ सिएसडिखौ दानानै जोङो सिएसडिआ एकदम रेडि जानानै दं दानानै थाबैनो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि होनांगौ बोथिखे बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन
नाथाय जोङो रायजोखौ सेबा खालामनायखौ जों नागारनाय नङा आरो जिरायनाय नङा रायजोखौ जेब्लायबो खुलुमलांगोन सेबा खालामलांगोन गरिब दुखियाफोरखौ जों गोजौआव दैखांलांगोन बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 84537666183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो